हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलाव फिन बरायहरबाय लोगोफोर आङो दिनै गहपुरावहाय थांनो ओंखारदों आरो टाउनावहाय आंनि सासे लोगोआ लेंहरगासिनो आरो माबा गावना बेंकआव खामानि दं ना मा होनो बेयावनो थांनो ओंखारदों गावहा ओरैजाय बेलेग गारि थांबाय ओमफ्राय दा आङो नै गारि गाखोहैनो नागिरदों आरो बे जोंनि खाथियाव थाबाबो मोनो बेनिफ्राय ओइयावहाय जमा थाग्रायाव दंना गैया बेखौ नायनो ओंखारदों आरो आं स' नोंथांहा नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय गारि नेबाबो मोनासै आङो 9टानिफ्राय नेनायमोन ओमफ्राय ओइयावहाय लामायाव नायसननो थांनाया बेयावबो गैयाना न'नि लामायाव फैफिनगुलायबाय आं नै आधा घन्टानि बारबाय आं सासेया मोनहैलायसिगोनहाय बियो दहायनो गारि मोनबाय होनदोंमोन ओमफ्राय आं दाबो मोना मा दामाव मोननाय अमा सोंबा गारि मोनबाय आं नै बाबाखौनो मोनबाय आरो बाबाजों गाखोबाय मा दामाव मोननाय सोंबाखौ आरो माबाखौ सोंबोला मोनफैबाय गारि चेन्ज खालामना थांनोसै जों गासिबो गहपुराव थांग्रा गोजान गाखोफिनबाय आं नै दिनै जा थाब मोनबाय आरो गारिखौहाय मानसियाबो बुरजाखा नालाय ओमफ्राय दा थांनोसै थाब मोनहैसिगोन आरो मोनफैबाय नै टाउनाव लोगोखौबो नुखाबाय आङो बैयाव दङ दा देखायनोसै नैबेलाय आंनि लोगोआ आंखौ नाय बेखौ नाय बे फिसा सा ओमफ्राय आंखौ नायदो मथिथिनो नालाय मानसिया बिसिबां गोलाव लाइन जानानै दङ टाउनानो बन्द' गोजानै ओमफ्राय गुफुंनायखौ नाय बेसे गुफुङो जोंनि गहपुरा गुफुंलाजोबो दहायसो खर' सुना फैनाया मा जाखो बेलाय ओमफ्राय दिनै टाउना थार्सडे नालाय बन्द' गोजा खामानियाबो जायासै बेंक मोनसेयावहाय दा मोनसेनियाबो जागोन दा हटेलाव जानो हाबबाय आरो जोङो ओंखाम जाबाखै नाङो ओंखाम फैबाय रल जानानै थांसै खामानियाबो जायासै मायाव बन्द' गोजा नालाय ओमफ्राय दाथ' माबायाबो बेंकआबो क्लजिं टाइम जाजोब्बायना एकाउन्ट गोदान खुलिनो नागिरनायाबो हायासै आरो ओरैनो फैनाय जाबाय बार फैदो आरो इयावहाय मानोथो खालामनाय नों नांगौ ना जायानो सामस बिबार सामस नांगौ ना पियास गोथां गोथां होनाय जानोसै नै थांफिननोसैलै जा बुस्थु नागिरदों बेफोरखौबो जेबो मोनाखै माया आं मोनथिया नोंसिनि ककिलानिखौ ककिलानि गारिया बबेयाव थायो आं बोरै मिथिनो नै बांगालफोरनि बायदि नुखायो मास्कखौनो खुवा लाजिनो नङाबा गावनाबो इउटुब चेनेल दंलायबावखायोसो मिथिया जेरावबो नेनांनायल' नै इयावबो नेफैनांलायबाय गाखोनानै सानैल'जों बांगाल बायदि नुखायो मास्कखौ खुना होब्रा नैलाय मेगनफ्रानो बिदिनो नालाय बुथे बुथे नुखागोनखा जोंना गहपुरा एकदमबारे दुला दुला गोजासो नालाय बालाबारि देनां फरलायना जाजोबासो मोजां जासिगोन खिन्थु गहपुर जायो गहपुराव फैबा आं गहपुराव थाया नालाय गोसोम मोनो आं गहपुराव थाग्राखाय आंबो गोसोमखासैलै माबायाव हटस्पटआव दहायनि बायदि दाबो नेबाबो खारासैलाय इसिबांबा गोबाव नेनांलायबाय बाथारबाय थांनायावबो नेबाय था फैनायावबो नेबाय था जोंनिथिंजायनि थांनायनिबालाय माबासिगौमोन आरो मोनसिगौमोन गावखौ लाफानायनि दायथार दासो खारदों नै गारिया नै ककिला मोनफैबाय ककिलायाव ओंखारबाय जोङो थाबायलांनोसै दा नै बिसिनियाव थांनोसै आरो थाबायनानै गारिया थाङा नालाय थाबाय थाबाय थांसै मेथाइ बायबाय नै गोरलैफोर बायदि मिमिसो लाजोब्बाय ओमफ्राय मा लाबावदों ओंखायनो बेबो नैबेखौ लादों बेखौ जानायसै आरो नैबे नै लाग्राया थाबायनो बादोंमोन आङो नालाय जेंगाव गाव जाजोब्बाय आं थाबायनानै थांबावनांगौ गोजान दंबावोसो नालाय खानायानो अबस्था गैखाला खर' सुनानै थांनायाबो फुंजोबखाबाय ओरैनो आं बिदि दालाङाव थाबायनो गियोमोन दै ओमफ्राय दासो गिला आरो आं नै दुब्लिजोंसो थांसिगोन आरो लामायाथ' ओरै गिदिंला गिदिंसो नालाय ओमफ्राय बै न' नुहुरनायानो नैबेनो आरो इसिनिया नङा दा दुब्लि दुब्लि थांसिगोन फैबाय नै बारियाव ओं बेयो माबा नैबिसिनि बारि आरो आंनि लोगोनि हिजुति ब्रह्मनि बारि नैबेफोरो दासो गायहांगासिनो थालेर गय नायनोबा नै गायहांदों आरो बेफोरनो आरो नैखौलाय मा खालामनो नागिरदों बेबा ए ओइ दे दंजोबो बिमा मोनहा खामानि मावगासिनो
जि लिंहरबाय बे आंखौ ओरैनो नै लोगोफोर आङो न'आव मोनफैबाय आरो दहाय लोगोनि न'आव थांनानै भिडिअ' कल लाहैयासै आं ओमफ्राय फैनायखौबो लाबोफिनासै आरो आङो हाखु दाखुयै फैनाय जादों नालाय न'आव टिउसन दंमोन ओमफ्राय दाबो मोनफैग्रोमोना भिडिअ' कल लायासै आरो आं दहायो फैनानै डाइरेक्ट मा होनो टिउसन लाफैबाय नालाय बेखायनो ओमफ्राय भिडिअ'खौबो एसेयावनो दोनथ'नोसै आरो आङो थ' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो खोन्थाहरबानो जाबाय